क्या माल है यार फालोगराव नोंथांखौ बरनाबा स गाइस बेसेबा गोबावनि उनाव दिनै फैलायबाय फिन खेबसेबाव ससियेल मिडियाखौ मैला खालामग्रा माखासे सुबुंफोरखौ रायनो थाखाय स गाइस बे सानैसो एकदम माइ गायनायनि माइ हानायनि न'आव लांनायनि मारा होनायनि बिराद आथुर जादोंथ' मानो होनबा जोंथिंजा बिराद मैदेर फैयो बेखायनो जेनेबा ससियेल मिडियायाव आंनि इउट्युब चेनेलाव बारा आं टाइम होनो हायाखै स जोबस्रांबाय खावसे खामानिया बेखायनो दिनै एसे टाइम मोननायखाय भिडिअखौ बानायनो सानबाय स गाइस गिबियाव नोंथांमोना नैबे मोनसे रिलखौ नायग्रोदो ओमफ्राय जों रायलायगोन आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा बाराखुलायनाय मोसाहैगोन एक्सनि हाबायाव बेदरजों जाखावहैगोन एक्सनि हाबायाव आं हरनाय फैसाखौ आं सोनाय रिसार्जखौ फिनफिनजोबगोन आं हिन्जाव गोदानाव गोजा मोनब्ला गोजा लोंगोन बियार मोनब्ला बियार लोंगोन दासतुइ थांदों लोगोफोरनि आंनाथ' नुबायनो बिथाङा मा खालामदों बिथाङा दासो दुगैखांदों बिथाङाथ' दायो जे गावनि मा होनो आखाइ मोदोमावथ' एसे मा होनो बेखौ गोजां बोथोरनि क्रिम थायोना बेखौथ' फोनबाय नङा होमबा दा बिनि उनाव मायाव फोनगोन नोंथांमोना एसे सानलाय मायाव फोनगोन आंथ' नै डेन्जार सानगासिनो नै बाप बिनिफ्राय बियो केमेराखौ बन्द' खालामसिगोन बन्द' खालामनानै गावनि वस्त्र ना मा होनो गाननाय जोमनाय खुनानै सिंसा फोनगोन बायदि मोनखादों आं मिथिगौ नों गाइस ये बड़ी अच्छी बात कही आप जिबायदि सभाब बियो मिथिगौ नोङो आरो लोगोसे मोनसे खोथा जे बिथाङा जिन्थु सल' खनबाय बेखौ बे दुगैखांनानै जेनेबा माबा माबि फोननानै जेनेबा फोनखांनानै बुंनोबोथ' हायोमोन ना नाथाय गावनि देहाखौ खिथागोन दे खिन्थु नुदोंना आरो जों दा माबा मोनसे बुंबाथाय जोंखौ गाज्रि होनना बुंगोन खिथिग्रायानो खिथिदोंबा जों नायालासिनो मानो थानो बुंगासिनो दंना नङा बात तो सही है साम' खांख्राइ खनदोंमोन लोगोफोर बेयावनो दसे दुगैबाय मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ नुदोंना खाथ्रा दुगैनाय बियो नोंथांमोना आन्दाज खालामनाङा बेथ' मोनसे फुलुंसो नङा होमबा गोजौ दलं बे फुलुंनि सायाव थानाय मानसिया खम ओरै जानानै नाहरदों बियो जेनेबा गोसोखौसो सानदों बियो जे बाप मासि गुफुर काजिरङायाबो दंसाबो एसे भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी खम इन्ट्रेस्ट लादों बे हारसिंनो नायनानै फुलुं गोजौआव बेफोरबायदि लकेसनाव आंसो मोननांगौमोन आंथ' एकदम फुल इजडि नायथारगौमोन मिथिगौ नोङो एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना एकदम खुदै गलायनाय नांगौमोन आं जेनेबा गारथारामोन आं मथथे फुल नायजोबथारगौमोन आं बिनि दुगैनायखौ मिथिबायना साम' सुदों ना मादों नो मिथिबाय गाइस लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे बाजैया मा खालामदों नै बाजैया नुदोंना नै बाबा माबोरै दख'नाखौ बोखोना होदों पाक्का बाजैया बे दंफां गुदियाव हासुगोन आं मिथिखाबाय गाइस मिथिखाबाय बे दंफांखौ जों दिनैफ्राय नुनो मोननाय नंला बिथां बे दंफांखौ जोङो दिनै रंसारि बिदायखौ होनोसै मानो होनबा बाजैया जिबायदि हासार जानानै बेयाव हासुगोन बेना रोदायानो सेवख'जोबसिगोन गाइस रोदायानो सेवख'जोबसिगोन बेखायनो बे दंफांखौ जोङो गोसो गोदाननिफ्राय बिदाय होनांसिगौ नङा होमबा स' गाइस दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो दिनैनि भिडिअखौ मारै जागोन नोंथांमोना आंनो फाटाफाट कमेन्ट खालामना खिथादो दिनैनि एसे मा होनो रायनाया बार जाखोना खम जाखो आं मिथिया गोबावानो जाबाय भिडिअखौ बानायगोन दिनै एसे देहाखौ एकदम भिडिअ बानायनायाव गेवनाय मोनाखै आरो ना स' गाइस दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय गुड नाइट